जों खोनानो मोनदों 320 जनखौहाय रिहेबिलिटेशनखौ होबाय मार्टियार्स फेमिलिनो नाथाय एनडिबिनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव सासेबो एनडिबि फेमिलिफ्रा मोननाय जायाखै आरोबाव बिनि थाखाय आङो खावलायो जाय 320 जननो होबाय बे एनडिबिनि केडारफोर रावबो गैया आरोबाव आङो खावलायनो गोसो जायो जाय जोंहा जेसेबांनाखि मार्टियार्स फेमिलिफोर दं एनडिबिनिफ्राय दा बिथांमोननो जोंनि न'खरफोरनो जेन'बा जोंनि बिटिआरनि चिफ आरो आसामनि मुख्यमन्त्रि जोंनि हिमन्त बिश्व शर्मा सार आरो जोंनि बिटिसिनि डिपुटि सार आरो जोंनि बिटिसिनि फरेस्ट मिनिस्टार सार बिथांमोनखौ जों खावलायो जे गोख्रैनो जोंनो बे रिहेबिलिटेशनखौ जोंनो होयो आरो जोंनि बे न'खरफोराव थांनानै थानायनि मोनफा मोनफा जब जोंनो आरजिनानै होयो बेखौनो आङो खावलायनाय थाबाय। नोंथांमोना दि मोनसे एसोसिएशन दानाय जादों बे एसोसिएशना गसाइगाव मार्टियार्स फेमिलि एसोसिएशन गसाइगाव साब डिभिजन मार्टियार्स फेमिलि एसोसिएशन नोंथांमोना बे एसोसिएशनखौ मानि थाखाय दानाय जादों बेखौ बुंनो थाङोबाथ' गोबां बाथ्रा दङ गसाइगाव साब डिभिजनाव मार्टियार्स एसोसिएशनखौ मानि थाखाय दानो गोनां जादों बेखौहाय खेंफोरथि होनोखौबोथ' गोबां दङ दिनैहाय बुंनो थाङोबा गोबांथार मानसिहा गोबां खहा जादों खहाया बेनो जिउनि खहा एनडिबिआ दि मोनसे समनिफ्राय 34 इयार्स नांबोदों बे नांबोनायावहाय गोबांथार न'खरहा बाव हार दं मानोना बुङोबा सोरनिबा फिसा गोमाजादों सोरनिबा फिसाय गोमाजादों सोरनिबा बियादै गोमाजादों बेबादिनो बायदि बायदि रोखोमै अनागारियै गोबांथार जोंनि फंबाय बिनानावफ्रा सोरबाबा लेखा फरायफुनायावनो बिसोरो आर्मि पुलिसफोरजों मुंख्लं जानांदों गावथारजादों दा बेबादि गोबांथार जोंहा जाथिनि खहा जाबोदों गोबांथार न'खरनि फेमिलिफ्रा खहा जाबोदों आरो खहा जाबै जाबै फैनानै दाखालि 2020आवहाय जानुवारि मासावहाय बिटिआर सुक्ति जादों बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो जोङो नुनो मोनदों बिटिआर सुक्तिनि दफा मथे इमप्लिमेन्टेसन मथे मार्टियार्स फेमिलिनो नाम्बार 1 मोनसे रिहेबिलिटेशनखौ होग्रोनांगौमोन दा नायै नुबाय जोङो जे मार्टियार्स फेमिलिखौ नागारनानै एंगारनानै गोथांफोरनोसो होग्रोबाय दानि सरकारा बेनिखायनो जोङो दिनैहाय जोंनि जुनै बे जे मार्टियार्स फेमिलिफोरनि जुनै रावबो खुगा सिग्रा गैया रावबो बुंग्रा गैया बेनिखायनो जों थैजानाय न'खरफोरा जोङो दिनैहाय मोनसे खौसेथि जानानै बे रायमना कमिउनिटि हलाव जोङो जथायसे जिरायनानै जोङो मोनसे इउनियन जोङो दानोगौ गोनां जादों आरो जोङो बे आसा खालामो जे बे इउनियनानो जोंनि गोबांथार सोरबा मुंख्लं जानाय बे बिटिआर इमप्लिमेन्टेसन जि जादों सुक्ति जादों बे सुक्तियावहाय गोबांथार मानसि थैदों सोरनिबा दिनैसिमबो जोङो खोनानो मोन्दों नाम गैया खेबखांजायाखै सोरनिबा दङ सोरनिबा दंब्लाबो लिस्टआव गैया आरो बेफोरबादि गोबां जोंनावहाय प्रब्लेमफोर दङ जायनि थाखाय जोङो एसोसिएशन नाम बुङोबा थ्रु एसोसिएशन बेफोरबादि खामानिखौ जों मावनो हायो।